Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव गासिखौबो बरायग्रोनाय जाबाय। स' आं नै दा मा होनो गामियाव गास दं आरोना ओमफ्राय थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ गोलाव खालामनो हागोन ना हाया मिथिया जायखिजाया बानायनो होननानै ओंखारदों आरोना मानो होनबा नोंथांमोननिसिम साबायखर होनो नागिरदों आङो। आंनि चेनेला दि 10K साबस्क्राइबार जाबाय नालाय स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गोजोननाय थाहरबाय आरोना साबायखर थाहरबाय आंनि चेनेलखौ 10K साबस्क्राइबार खालामना होबाय नोंथांमोना। ओमफ्राय मोनसे दुखुआ जाबाय मा होनो भिउस फैया आरोना आंनिया बारा भिडिअखौ बारा एसेबां बानायनो रोङाना आङो मोजाङै माबायदि बानायनांगौ बारा मोजाङै मिथिया ओंखायनो भिउसआ एसेबां बारा फैया माने इन्टारेस्टिं जाया नालाय भिडिअआ। ओमफ्राय होमबाबो भिडिअआ एसेबां इन्टारेस्टिं जायाबाबो नोंसोर नायाबाबो साबस्क्राइबारखौ एसेबां खालामना होग्रोबाय थादो बेनि थाखायनो आं गोजोननाय मोनदों आरोना। आसा खालामो उनाव गुबुनफोरनि बायदिनो आंनियाबो भिउसआ फैगोन होननानै। ओमफ्राय बेखिनिखौनो बुंबाय आं दा क्लासाव थांनो ओंखारखांबायानो जायो। माने जों गामिनि सिख्लाफोरा बिदिनो जमा ओंखारो आरोना खामानि मावनो बयनियावबो हाबायानो जा गासानो जा बबेबा मोनसे कर्म जाबाथाय ओंखारलायो आरोना। ओमफ्राय बिदिनो आंबो ओंखारदो दा लोगो मोनहैगोन इसोरखौ। ओमफ्राय मा होनो आङो दख'ना सुनो होननानै मोनसे मेख्ला सादोर अर्डार होदों आरोना ओमफ्राय फैगासिनो दङ। बेखौबो देखायनो हायोबाथाय देखायगोन आरोना सुनायखौबो उनाव लाबोगोन माबायदि सुलांगोन नोंथांमोना नायनो हागोन आरोना खोन्थाखानाय जाबाय। ओमफ्राय दा बयबो ओंखारखांजोब्बा थांसिगोन आरोना माने सोरबा सोरबा कलेजाव थांदों नालाय बिसोरो उन जागोन आरो थांनाया। ओमफ्राय जाय दङ जों थांग्रोगोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय थेंक इउ गासैनिसिमबो आंखौ मा होनो साबस्क्राइबारखौ बुरजा खालामनायाव हेफाजाब होनायनि थाखाय। मानो होनबा साबस्क्राइबार जाबाय नालाय उनावबाबो भिउसआ फैगोन होननानै आं आसा थाबाय आरोना नोंथांमोननिसिम। स' भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो आरोना। কিবা আছে ৰ গাঁৱত কৰ্ম অনলাইন নহয় কেছ মই বেলেগ বুলি ভাবছো বেলেগ বুলি ভাবছিলো খুচরা হব নাকি 40 টাকা 40 টাকা খুচরা হব 40 টাকা নাই নাকি মোৰ নাই 30 টাকা আছে 60 টাকা দিব লাগলা হয় 40 টাকা দি 100 টাকা নাই সফিবে নাই নিছিলা হানছিলাম কি খাবার Dokumen biang bahaya, isi kupa. Kamu beri sebentar. मोजां नुगोनना लोगोफोर दख'ना सुबा नै ओरै जागोन आरोना गायाव बेखौ गायाव दोनगोन उनाव सुबाथाय देखायसिगोन आरोना नोंथांमोननो जाजाबना दोनफिनसै आं सानदों मेख्ला सादर मेख्ला ओरै सुजि फैगोन होननानै बे सारिसो फैबाय आरो मोजाङानो जादो दे इदि फैदो ओमफ्राय ब्लाउस पिसबो फैफागोन सानलायथारदोंमोन आं बेखौनो हास'नांगोन आरोना जाथोखागोन इयो
Nih, ini agak lwgw. Barai sebang begoban training ada yang mana pas tahu sandal. Mana busta ya ri. Zap keni jane jakai nalai. Sebang geban dengan ni. Ada color apa body color na. Color apa body color na kayak ini ada nih. Dok nas suba mabaidi nungguin. Kenda korban jabai lagi dah abu sasi ke call खालामनानै थांनोसै कासाव थांसै लोगोफोर आयौ नेहैनोसै आङो हारसिंसो जोंनि ससेनिफोरा रावबो गैथ'आ जि दाग्लाम ग्लाम बुरै रै नुथारबायलै आंखो र' हाय गिदिखायनि बिसोरखौ नेनोसै मा खबर दे मा खबर खोन्था मोजां सिगार एग्जाम जोब्बायना हानाय ना हाजोबनाय एग्जामाव हाजोबनाय अखा हागोन नामा बा दा नोंखौ लानो लुगैसोदां मा खबर मायो मानो ओरैनो गाज्रि जायो नामा दिनैसो लोगो मोनलायसिगोन ना गोबावनि उनाव ना एख माबा मोनसे जायाबाथाय लोगो मोनखायालै आं जायाहाय ना आं लाजिदों आङो दिनैसो नुनायखाय बिराद लाजिदों आं गथ'आनो जि गोलाव जाना फैदों आंनिया बोरैबा मिनिबाय बिदाया लामाया बिदि गोलाव लामाया बिदि गोलाव गिदिंलांबावनांगौ मालाय गामि मोनलायनाय नै ससे मोनफैना फट' सान लानाय जालायबाय Yono, ada? Kasau. Oh. Pai मोनफैबाय. Finally. बेसेबा गोजान लामा हान्थिनायनि उनाव होनलाय. लानो हालाबो आङो भिडिअखौ लाथ'लाबो. माथो हरखाबाय नै जोंनिया. हाबैग्रोनोसै. Harus konfangbai. Sekarang mau bersihnya. Kamu menjak kabau sih genci. De lagan de. Ish, kunci binai ro, kunci binai. Oi, iman gazan kita ngbai. Oi, kita sekaci. Oi, kita sanflang daga. Maba dei ukana ya. Iya zonca. Nih, ayo, najon nih, linikur nih. Bibo mana bina na unas sekedar saja ini bibo nih ayu. Pani jagan na aja nali. Mana bisa jago macam? Zadana sih aku. Ini sebodi dekain bibo deh. Nih mana rasur pintu. Nele. Oi, mana lagi ke? Nene kunci. Kamu jangan bobis na, pikir-pikir ane. Taran beta dara. Taran beta dada. Alam se alay dulu. Kasalah. Nih kita khamani selagi sini. Songger mana bis. Haha. Dah. Aku usahakan dari banding lagi. Mabes bang sile, papur ze mabes ni.
masih ada. थांसैना अबस्था गैला दुगैनो लुगैजोब्बाय मार जादोंना मानसिफोरा इखिबा इखिबा लोगो लोगो जाबाय थाखादोना खावनैखिबो थ' थांसै नोंहालाय नोंनाय खेथारा गैथार आं माने माबा सानखादों थ' थांसै बेलेगसोर आंनि बिथांमोनहा थांसैनो थ' नायसो थांग्रोसिगोन खमायजोब्बाय आंना माबा सिथर जाजोबदों खुगा नांजाबाय ini दासो मोदानजोबदोलै मानोथो मोदानो जोंलाय मोदानदो ओरै सानदुं माबाबायना गोजावलसो लाबोदों खननानै आं मावनानै थाबायखौ न'खौनो लोगोआ थांनोसै जोंहा जाखांना मा मोनजाबाय मोनजानायालाय इनोसै आरोना मा होनो जाबाय थाग्रा दालि लाब्रा गाव ओमफ्राय माबा ini थांहांदो मालायसो नै आं लोगोआ मा थुलुंगाव थाबायो नुजानो लुबैदों आरो माखासेया फैयाखै होला जाखायो र' नै आंबो जाखादों मिथिबावबायलै नाङा ना दे ना बिसोरा गगा मोनना लोमजागुलाय लांबाय गथ' फिसाया जाथ'बाय खोमा जाथ'बाय होमबालाय थांबाय थानोसै जोङो न'आव दे फानजाया थाङासै फानजाया हो जोब्बाय मानसिफोर जोबनानैसो फैखाबाय